Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इंटरेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ। स' आं दिनैहाय मोनसे बिराद स्पेशल मोनसे रेसिपि लानानै फैदों। बे रेसिपियानो जागोन जे बांसिन मानसिफ्रा बे रेसिपिखौ संनानै जाया। स' दिनैहाय नोंथांमोनहा थाम्बनेलाव नायनानैबो मिथिबाय जानो हागौ आंनि रेसिपिखौ। दिनैहाय आङोहाय नाथुरनि मा होनो बरा बानायगोन। स' पक'रा बानायगोन। नाथुरनि आं माबायदि पक'रा बानायगोन स' नोंथांमोनहा नायलांदो। स' नोंथांमोनहाबो जाफेराखैबा न'आवहाय ट्राइ खालामनानै जानाय बेखौहाय। स' नाउ लेट्स स्टार्ट द भिडिअ। बियो नाथुर, आं बेखौ नाथुरखौ सायनानै फोसाबनानै लाखाबाय। स' आं दा बे नाथुरावहाय मा होयो स' नोंथांमोननो आङो खोन्थानोसै। नाथुराव होगोन आङो संख्रि, हालदै, ओमफ्राय नैबे जिरा गुरा। बानलु गुन्दै दंबा होजायो। स' जोंनावहाय आं दिनैहाय बानलु गुन्दैखौ बावबोदों, ओंखायनो आं बानलु गुन्दैखौ होला। ओमफ्राय बेजों लोगोसे होफागोन बेसन। दा आङो नाथुरखौहाय मोजां एवनानै लानोसै। ना एवनायावथ' मिन्थिखायो नोंथांमोनहा मा होनांगौ। ना एवनायाव आङोहाय संख्रिखौ होनोसै, ओमफ्राय हालदै होनोसै। बेनि उनावहाय आङो बे जिरा गुराखौ होनोसै एसे, जाहाथे बे ना एवनायाव मोजांसिन जायो आरो। दस्रा दिनै ना एवनायावथ' आं होफेराखै। स' आं दिनैहाय बेयावहाय होनोसै, होनानै एवनोसै। आं दा मोजाङै लगायबाय। आं दा सारायखौहाय मोजाङै फुदुंनोसै। सारायखौ मोजाङै फुदुंखांनायनि उनावहाय आङो नाथुरखौ होसननोसै। दा आङो सारायखौ जाननोसै। सारायखौ जानबाय। दा आं बेखौ दुंजासे दोननोसै। दुंखांनायनि उनावहाय आं बेयावहाय मा होनो थावखौ होगोन आरो। साराया दुंबाय। दा आङो सारायावहाय थाव होनोसै। बेखौहाय आङो गुदुं फुदुंनोसै। थावा नांसारनायनि सारायखौ आं फिदिंनानै लाबाय। साराया दुंबाय। आं दा बेयावहाय नाखौ होनोसै, नाथुरखौ। नाथुरा थावआव होबा गोजा जायो। ओरैबायदि साइज नुखायोना। मानो बिदि जायोथाय? जा साइज नुयो नै गोजा जाजोबो। ओरैबायदि बरिया जाखायो। सारायाव होबानो माने कालारानो चेन्ज जायो। इमेजिन खालामथावना। ओरैबायदि पारफेक्ट जाखायो नै। दा नाया मोजाङै मोनसान्दि आङो नाजोंहाय माबायदि बरा बानायो। स' आं बेखौहाय रेडि खालामनानै लाखानोसै। नोंथांमोनहा नायदो। बेथ' बेसनावहाय आङो मा होगोन, संख्रि होगोन, गावनि थोजासे गावनि टेस्टखौ होगोन। ओमफ्राय नैबे जिराखौ होगोन कालार जानायनि थाखाय। आङो हालदैखौ होगोन। दा बेयावहाय दैखौ होनानै लानोसै। दैखौहाय बांद्राय लाव खालामा, एसे मिडियाम साइज बानायगोन। आंना बेसन लगायनाया नै रेडि जाबाय। बिदिनो बांद्रायबो लाव नङा, बांद्रायबो आमथाद्राय नङा, मिडियामनि लगायनांगौ। दा आङो नाखौहाय खांनोसै। लगायनाया जाबाय। नाथुरा आंना रेडि जाबायानो। एसे नांबावगौ, एसे एवबावनोसै। बे नाथुरखौ एसे मोनजासे एवबासो मोजां जागोन। एसे दोनबावनोसै। जा मोजां बरियाल' नुखाबाय। स' गाइस, आंना नै नाथुर एवनाया जा मोजां जाबाय, मोनबाय। दा आं बेखौ खांनानै दोननोसै। बेनि उनावहाय आङो सारायखौ साफा खालामनानै एवफिननोसै। नङाबा बे साराया खामथाबनाय जायोना, नङाबा मोजां जानो नागिरा। ओंखायनो साफा क्लिन खालामफिननांगोन। आं बेखौ थोरसियाव खांनानै दोनबाय। दा आङो सारायखौ साफा खालामनोसै। साराया नै खामथाबबाय, ओंखायनो दा बेयाव नङाबा मोजां जानाय नङा बराया। ओंखायनो आं बेखौ सुनानै लानोसै।
आङो सारायखौ साफा सुनानै लाखाबाय दा आङो बेखौहाय जाननोसै जाननानै गुदुं फुदुंनोसै फुदुंनानै मा होनो बे नाथुरनि बराखौ स्टार्ट खालामनोसै संनो माबायदि जागोनथाय आंनिबाथ' नोगोर गोथाव जागोन बायदि मोनखादों साराया दुंखावबाय आं दा थावखौ होनोसै थावखौ आं बुरजायैनो होगोन थाव बुरजा होआबा मोजां जाया दा बेखौ मोजाङै दुंहोनोसै बेखौहाय आं गुदुं फुदुंबावनोसै बिदिनो 5 मिनिटसो आं दोनबावगोन गुदुं खालामनानै ओमफ्राय बेनि उनावहाय आङो नाथुरजों बेसनजोंखौ लगायनानै हरगोन साराया नोगोर गुदुं दुंबाय आंबो रोङा बेखौ संनो दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय माबायदि जागोन रोंगोन ना रोङा खालामनायसै नै लाबाय नै आंनि एवनायाबो जानला मोनलासो जाबाय माथो नाथुरनि बरालाय माबायदि जागोन मोनजाफेराखैबो जानाय नायनोसै दिनैहाय बिमाफोर सावनायखौसो मोनजायोमोन दिनै गावनो सावनानै जानाय नायनोसै नै बेलुन बायदि जाबाय बरिया बेलुन बायदि जाखाबाय नै थैखागोन आं हाजेव नै बेलुन बायदि जाबाय नायफैलाय ओरै फै नायलाय ओरैबायदि जाखाबाय नै मोजां जादोंना जादोंना जायाखै मा बियो बुस्थुआ नायलाय माजों बानाया दे आं बेबो मा नाम खेनसे मोनबाय दा आं बेखौ खांनोसै नै ओरैबायदि बरिया जाखाबाय जाबानो जाबाय हाजोआव जानाय हरदों माबायदि जादों रब्रा गुदुङाव मा जाखो गरम आंनो गरम मोनाखै ओंखाम ओंख्रि संग्रायानो काफोर एबार आङो गोदान होनोसै टेस्टी नै मिलुन जाबाय आंहासो गोलोमजोब्बाय गावस्रा जानायल' मालाया सावग्रा गावस्रा जाग्रा नोंबो सावलाय नों रोंगौ रोङाबालाय रोंखाथारा बे दहायनि होनायखौ सावखांजोब्बाय दा आं एसे होबावनोसै मालाया सावग्रा नै हाजोआ जायै जायै गैला जाजोब्बाय गोथाव मोनबावबाय जाया होनबाय गोथाव मोनबाय गावहाथ' सावनानै जानो रोङा नायलाय नै हाजो इलिफेन्ट नै माथो बे गैला उन्दैया जाजोब्बाय गैला नै थोरसियानो खालि जाबाय हाजोआ जाजोब्बाय दा आं गोदानसो सावफिनसै नै नेक्स्ट टाइम होनायमोन बियो मोनबाय बांद्राय खामबा बारा गोथाव जाया ओरैबायदि टेस्ट जाखादोंना हा बरायाव संख्रि होआबा बोरै जानांगौ फैबाय जायोबो बासियोबो मोनबाय दा आं बेखौहाय खांनानै दोननोसै बेयो एसे खामबायनो बे सावनाया रेडि जाबाय दा आङो
बे बेसना आग्लायदों नालाय आं दा बेसनखौहाय आङो नोरसिं बिलाइजों सावनोसै मानोथो गारनो ना नोरसिं बिलाइयाव आराम माबानोसै मोनबाय नै नोरसिं बिलाइयाबो लोगोफोर आंनि नाथुरजों पक'रा बानायनाया माबायदि जादों आरो नोरसिंनि माबा बेसनजों बानायनाया माबायदि जादों स' मोजां जादोंना गाज्रि जादों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव आंखौ लोगो मोनफिनगोन